हेलो लोगोफोर फुंनि 2:40 जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंना माने एन्जर साना दोनदोंमोन नांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि जावज्राव जुज्राव उन्दुनो हायासै आङो गुदुं गथां होनलाबाय थायो आयौ आदै ह नै बेयो खाथियाव दंमोन बेखौनो खख्र' होनलाबाय थायो आरोना ओमफ्राय उन्दुनो हायैनि सिखारबाय आं नै नांनानै दं आरो एन्जरा गिदिर बिराद डिस्टार्ब जादों दामानि अखा हाबाय थानायखाय नै गाबनाया गिदिरथारानोलाय नै मानखोलायबावदोंसो गिदिरथार जाजाग्रासो बियो एन्जर जाजाग्रासो बिथ' लोगोफोर एन्जरा जाजाग्रासो आरोना बियो नै लाय लानजाया गिदिरथार आयौ बेखौनो काटां होगासिनो नै खेंनो नाजागासिनो खेंनो नाजागासिनो दङ आयौ नै काटां होनबाय थायो बेखौनो गाख्लायनानै आयौ नाथुरखौ जाबाय नै नाथुरखौ लामा नागिरदों गिदिरथार उन्दुनाया निना सेस आरोखि गुदुक गुदाक होनबाय थायो एकदमबारे नै एन्जरा आयौ बाब्रे बाब बा थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन ना स' लोगोफोर एकदम हरनि 2:40 जालायबाय आरोना लोगोफोर थाबाय था नोङो बेयावनो दे नोङो थाबाय था टाइमा नै 10 जायाखै आरोखि ना माबा जाबाय 45 बारलायबाय 46 to 46 ทำไมหมานี่มาตั้งผับไปเลยนี่ได้กันนะมี